खुलुमबाय आंनि मुंदां बर' निउज रादाब नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनिसिम गासिनोबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अननानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं उदालगुरि जिल्लानि 36 नं हरिसिंहा बिटिसि बियाबनि MCLA सन्जय सरगियारिया जौगालु बिथांखिफोरखौ मावफुंनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम लाइजाम दैथायहरदों होनना गुबुन रादाबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नैथियाव दं धेकियाजुलिनि पाब्लिक बास स्टेशननिफ्राय 10 केजि गान्जा बोखांनायजों लोगोसे सुरेन्द्र बर' मुंनि सासे गान्जा लाबोग्राखौ खानो हायो पुलिसआ। बोखांनो हानाय गान्जानि बेसेना बाजाराव 50,000निबो बांसिन जागोन होनना मोनथिनो होयो पुलिसआ। थामथियाव दं ZEE टिभिआव दासान्दि सोलिबाय थानाय DID लिटिल मास्टारनि थाखाय फिन फैगौ सनिबार मोनानि 9 बाजिनिफ्राय समबार फुंनि 9 बाजिसिम टप 9 मोननो हानाय नबजित नार्जारिनो भट होनाया जाफिनगोन। भट हरनो थाखाय स्क्रिनाव होनाय थिखानाय बायदियै जानबुं अनजिमा 9152915246 आव फन खालाम आरो ZEE 5 एप्सनि गेजेरजों भट हरनो हायो बर'नि फिसा नबजित नार्जारिनो। ब्रैथियाव दं बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय साहा गबर्धना समबाय समितिनि मावख' मोखाङाव रेशन कार्ड थासेयावबो सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै आरो गोदान रेशन कार्ड होनो होनानै दासिमबो होयैखौ लानानै आसाम सरकारनि हेंथायै रायजो राजाफोरा खुद्रिसारदों। मख'जाथावदि आसाम सरकारा थाबैनो बे जेंनाखौ सुस्रांनांगौ होनना दाबि दैखाङो। लोगोफोर फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनियानोमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनाव थुनानै हो जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। लोगोफोर गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय आरो बेजों लोगोसे आंखौ सापर्ट खालामलांबाय था आरो थुलुंगा होबाय था। एसेनोसै, गोजोन्थों।